सासै खिग्रमासो ओमफ्राय नै बिथांनि हाबाया जासिगोन बिनियाबो देरलासिगोन बिनि हाबाखौबो टेटे आलासि बायदिनि नै थुबाय आं नै थुबाय हान्थिया Hey guys, welcome back to my YouTube channel. To दायो आङो क'क्राझारनिफ्राय न'आव थांफिनगासिनो आरोना to दिनैबो नोंथांमोननि सेराव मोनसे सरप्राइज दङ to बे सरप्राइजआनो जाबाय टेन्टेरे सार सारखौ खुलुमनांगोनसै to सारखौ फार्स्ट टाइम लोगो मोनबाय दै माने गिबियावनो आंनि चेनेलाव बरायबाय आरोना सारखौ ना थेंक इउ बयबो मिथिखायो सारा सासे बर'नि बहुत गिदिर एक्टर प्लास प्रडिउसार प्लास केमेरामेनबो खालामो ना सारा खालामो गासै अल एभ्रिथिं आरोना गावनियावसो आरो गुबुन आच्छा तो आं सार दिनै सारनिफ्राय मोनसेल' माने डायलग माने खोनासंनो लुगैदों आरोना तो सारा मोनसे गावनि फेमास डायलग एकदम माने फर्स होबा जाबाय दे नोंबा माबेखौ फेमासखौ जायखिजाया माने सारनि माने माखौ जेनेबा फेमास माने गोदोनियानो जा दानियानो जा माखौ गाहाम मोनो गावनि अननाय फिल्मनिखौनो अननाय आबुरियानि आच्छा आबुरियान प्रडिउस खालामनाय गावनिनो प्रजेक्ट बेवहाय बेस्ट बिलियन एवार्डबो आं मोनदों बेखायनो आं बे डायलगखौ नोंथांमोननि सिगाङाव होनो सानबाय बेनो जाहैबाय मोजां खोनासंदो अजगर सिन्थाय आंनि राव खोनायोब्ला गोबारबनो नोंलाय सासे खिग्रमासो सिफ्लेगासिनो गैया बरिया थेंक इउ सो माच सार दसे समनि थाखाय सम होनायनि थाखाय ना थेंक इउ सो माच दे अगलेफोर दायो आं नै थांनो थाखाय रेडि रुमनिफ्राय न'सिम आरोना माने न'आव एसे खामानि दङ माने जों आफानि साराद'नि थाखाय एसे खामानि दङ आरोना बेनिखाय उफाय गैया थांनांसिगोन थ' दिनै आंजों लोगोसे थांफागोन नै जोंनिया टेन्टेरे सोरमोनलै बेयो रिंकिनि ओइ बुंजायालै नङाबा मोजांसो थारमाने लोगोफोर लाबाय दे आं दै माने गिटारा माने नैबे सेकेन्ड हेन्डसो दे माने लोगोनिफ्राय बायबाय आं माने जों आफाया माने दामनो लुगैदों होनायखाय बायदोंमोन खिन्थु आफाया दामनो मोनासै थ' नै गिटारा बाय बाय मेरा स्वीट रुम लोगोफोर दायो आं सहैबाय न'आव आरोना खिन्थु फैनाय समाव ट्रेनाव आङो एसे बौ जादोंमोन नै या माने बरथि ओंखारबाय आरोना थ' बेनि अखाय नोंना जाबाय नै फार्मासियावसो थ' गावलिया फार्मासि गामिनि दै थ' आनैया जाबाय जों गामिनिनो नायनाव जायनावल' माने जोंखौ उन्दैनिफ्रायनो बिजि होबोबाय थानाय थ' दिनै फिन खेबसेयाव बिजि लानो फैलायबाय माने टिटि बिजि आरोना माने माराम गोनांमोन बे जाय बौदोंमोन आंखौ बुस्थुआ जाय माबाफोर मारामफोर हाबदोंबा माने लानाय मोजां आरो मा होनो 6 मान्थनि गेजेराव लानाय मोजां आरोना जेबो जायाबो 6 मान्थनि गेजेराव बेखौ खेबसे मोजां आरो माहे मावला हाबजायो माबाजायो थैफोराव माबा मोनसे मैला दोङोबा माने पिना खारबाय जोंनियाबोथ' पिन टिन हाबनाया हाबफ्रामबाय थाखायो इसोर सोर लोगोफोरनि न'आव फैग्राफोरा थुबाय आं नै थुबाय हान्थिया रोंखायो आंनिया पात्ता मोननायनि माहायल'सो स्राम थाङो सिङाव सालाङो मोनसे बाथ्रा माने खायफा गिनानै आखाइखौ गोरा खालामो दै गोरा खालामबा सायो माने बिजिया माने बिजिनि मुलिया गोरा खालामबा मासल्सआ टाइट जायोना होनबा माने थैया मुलिया थांग'नो हायाना बेयाव सायो आरोना बेनि गुरै खालामनांगौ मोनो पात्ता मोना गाइस गुड मर्निं नै जोंनिया टटलापारा गामिया ओरैबायदि खुवा जागासिनो नै जा जोङो नै टेन्टेटे आलासि बायदिनि बा नै लोगोफोर नैबे जाबाय जोंहा आफानि बन माबाय आरोना माने सारद'नि बन सिननाय जाखाबाय बेयाव ओमफ्राय दिनै माने जों आफानि माबानि थाखाय गोसोखांथिनि थाखाय मोनसे थियेटार मोनसे बानायनो नागिरदों आरोना थ' नै लोगोफोर बनफोरा माने सारद'आव एसे मानसिफोरा बारा जागोन आरोना माने एसे गिदिर जागोन सारद'आ थ' बेनिखाय बनखौ एसे सिनबावनो नागिरदों आरोना थ' सारद'नि डेटआ माला आं साननै सानाव बुंगासिनो दे थ' एसे टाइम दङ आरोना बुंगोन नोंथांमोना फैनो गोसोआव फैनो हागोन ओइ बादुलि ओमफ्राय नै बिथांनि हाबाया जासिगोन बिनियाबो देरलासिगोन बिनि हाबाखौबो मालालै हाबा जासिगोन बेबो बर'नोसै बेखौबो थांबाय ए गया ए दे गया लस जासिगोनलै नै मोनसिखौ दाना लाखाब जानायसोबो आयो गया थांबाय गया बिराद लस मोनबायला गयखौ ओइ सायाव दाना लाखाब जागौमोन सन
गया थांबाय होनदो बेयाव गासै 43 जाब जाबाय आरो 43 नै लोगोफोर दायो माने बन सिन थांबाय सावरियाबो जोब्बाय ओमफ्राय दिनै जों लास्ट आफानि थाखाय माने ओंखाम बावनो थांनो नागिरदों माने आफाया माने सिमाङाव माने साथा नांगौ होनना बुंदोंमोन साथा थ' बेनिखाय साथा लांनाय जादों बेनिफ्राय जादों आइ बेयाव दोङो बेदर आं संनाय आरो ना आफाया माने आं संनायखौ जालांनो मोनाखैमोन ना थ' बेनिखाय आं संनाय आं बिराद मोजां गोसोजों संना होबाय आफानो जाहाथे आफाया गोजोनै जालाङो थ' दा थांगासिनो थ' नैबे जायगायाव आफाया जबाय थायोमोन आरो ना माने बोरमा नेनाय मा नेनाय बिदि खामानियाव आरो थ' नै साथा गासैखौबो लाजोब्बाय थ' आफानि मुङाव एसे बावनोसै दिनै जोबथा 13 डेज जाबाय दिनैजों 13 डेजआव जोबथा खालामो आरो नियाव आफाया जबाय थायोमोन आरो नि जायगायाव भिडिअ मोनसे दङ बिनि आं क्लिपखौ देखायगासिनो र' फिसानो दिनै आफानि मार्टियार्टा मारायनि थाखाय अन्थाइ लाबोनाय जाबाय माने गोसोखांथि महरै आरो ना माने अन्थाइ लाबोबाय बाला लाबोबाय गाबोननिफ्राय खामानिया स्टार्ट जानोसै नै मार्टियार्टामनि थाखाय थ' नैबे जायो बाला ओमफ्राय नियाव बानायगोन आरो ना मार्टियार्टामखौ आफानिखौ गोसोखांथि महरै थ' लोगोफोर बेखिनियासो दिनैनि भिडिअ'आ थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै ओमफ्राय जाय आंनि इन्सटाग्राम एकाउन्टखौ लोगोफोर फल' खालामाखै थ' दासिमबो नोंथांमोना नायबाय थादोंबा फल' खालामहैबानो जाबाय आं स्क्रिनाव होगासिनो नामा जाबाय गोरबो खुंगुर आरो ना थ' लोगो बेखिनियानोसै थ' नेक्स्ट भिडिअ आं बिदिनो देखायलांगासिनो आरो ना माने बिदिनो देखायलांबाय थागोन आङो माने मा सोलिदों मा सोलियाखै थ' जाय इन्टारेस्टेड नोंथांमोना गासैबो मोजाङै सापर्ट खालामबाय थाबानो जाबाय दे थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै